उदालगुरियाव हाग्रानि मैदेरा मोनसे नखरखौ गाग्लोबदों लोगोसे गंनै न' सिफायना गालांबाय। उदालगुरि जिल्लानि माजबाद राजाव बेंखननि आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि 1 नं सिखारि दांगायाव हाग्रानि मैदेरजों मोनसे नखरा गाग्लोबजानायनिफ्राय रैखा। लोगोसे गंनै न'खौ सिफायना गालाङो हाग्रानि मैदेरा। सानजौफुनि 2 रिंगासोआव अरुणाचल हाजोनिफ्राय ओंखारबोनाय जानाय आदार नागिरना हाग्रानि मानै मैदेरा 1 नं सिखारि दांगायाव रनजित दैमारिनि न'खौ गाग्लोबो। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायखौ मिथिना रनजित दैमारिया नखरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ लाना न'खौ एंगारना खारो। बेनि उनाव हाग्रानि मैदेरा रनजित दैमारिनि न'नि बारि, टिभि, गद्रेज, आलना, फालें, बासन बर्तन गासैबो सिफायना गालाङो। बे गिख्रंथाव जाथायखौ खोनाना माजबाद आन्चलिक हाग्रा बिफाननि रेन्जार जगदीश बसुमतारिया हाग्रा बिफानाव मावग्राफोरखौ लाना रनजित दैमारिनि नखराव नुजाफैयो आरो खहा जाजानाय दुखुथिया नखरनिफ्राय बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइ बिहरो। उदालगुरियाव हाग्रानि मैदेरा मोनसे नखरखौ गाग्लोबदों लोगोसे गंनै न' सिफायना गालांबाय। उदालगुरि जिल्लानि माजबाद राजाव बेंखननि आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि 1 नं सिखारि दांगायाव हाग्रानि मैदेरजों मोनसे नखरा गाग्लोबजानायनिफ्राय रैखा। लोगोसे गंनै न'खौ सिफायना गालाङो हाग्रानि मैदेरा। सानजौफुनि 2 रिंगासोआव अरुणाचल हाजोनिफ्राय ओंखारबोनाय जानाय आदार नागिरना हाग्रानि मानै मैदेरा 1 नं सिखारि दांगायाव रनजित दैमारिनि न'खौ गाग्लोबो। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायखौ मिथिना रनजित दैमारिया नखरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ लाना न'खौ एंगारना खारो। बेनि उनाव हाग्रानि मैदेरा रनजित दैमारिनि न'नि बारि, टिभि, गद्रेज, आलना, फालें, बासन बर्तन गासैबो सिफायना गालाङो। बे गिख्रंथाव जाथायखौ खोनाना माजबाद आन्चलिक हाग्रा बिफाननि रेन्जार जगदीश बसुमतारिया हाग्रा बिफानाव मावग्राफोरखौ लाना रनजित दैमारिनि नखराव नुजाफैयो आरो खहा जाजानाय दुखुथिया नखरनिफ्राय बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइ बिहरो।